गोदान मोनसे भिडिअ स' माने नोंथांमोना निसय नुगासिनो इन्स्टाग्राम फेसबुकफोराव 220 करोड़ ताका फैसा गारनानै सासे मानसिया सैमा जानाय बेफोरबायदि ससियेल मिडियायाव दावराव जानायखौ 26 बोसोरनि सासे सुबुङा एबा 220 करोड़ ताका फैसा गारनानै सैमा जानाय सोरबा सोरबि दासान्दि दावराव जागासिनो एबा सोरबा सोरबि बेखौ नंगौ होननानै बेफोरबायदि गोबांथार WhatsApp Instagram फेसबुक बेफोराव माने स्टोरी बेफोरबायदि होदलागासिनो आरोना नाथाय बे बाथ्राया सैथो नङा दे माने 220 करोड़ ताका गारनानै बेफोरबायदि सैमा जादों होननानै निउस एबा ससियेल मिडियायाव नुबाय थानाया बे थारैनो नंखाय मानो होनोब्ला बेयो AI जों बानायनाय एबा बेजोंनो लोगोसे मोनसे बाथ्राया सैथो माने बियो माने मोनसे फिल्म प्रडाक्ट एबा फिल्मनि थाखायसो माने बेफोरबायदि खालामदों एबा सासे मानसिखौ माने सैमानि रुल बनायदों एबा माने फिल्म एड खालामनो थाखायसो बेफोरबायदि माबानायखौ जों नुनो मोनदों एबा बेहायनो फोरमायखादों बेनि थाखायनो माने बेफोरबायदि 220 करोड़ ताका गारनानै बे सैमा जानाया बे थारैनो नंखाय माने मानसिफोरा बेफोरबायदि दावराव जागासिनो मानो सैमा जादों एबा मानो थाखाय बेफोरबायदि माने दाउट जागासिनो आरोना मानसिफोरा नाथाय माने बेयो फिल्म एबा माबानि थाखायसो फिल्मफोराव नोंथांमोना निसय नुखायो नङा होमबा सैमानि रुल थायो किसुमान सैमाफोरनि माबानाय अरनाय बेफोरबायदि गोबांथार सैमाफोरनि रुल थायो नाथाय बेफोरो माने बेफोरबायदिसो आरोना जे मानसिखौ रुल होयो सैमानि रुल माने सैमाफोरखौथ' मोनबाय थाया ना बेफोरबायदि बेनिखायनो माने मानसिखौबो रुल होनो गोनां जायो सैमानि रुल नाथाय बेफोरबायदि निउसफोराव एबा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि दावराव जागासिनो जे 220 करोड़ ताका फैसा गारनानै सैमा जानाया थारैनो नंखाय जादों होननाय बे सुबुंनि नामा माने जासु बिथाङा माने जोबोद माने सैमा लाभार आरोना बिथाङा एकदम सैमा लाभार बेयो जास्ट माने फिल्मनि थाखाय एबा बिथांमोननिया मोनसे फिल्म फैनो थांगासिनो जानो हागौ आरोना माने सैमानि स' बिनि थाखाय बिथांमोना माने मोनसे रुल होदो आरोना बेफोरबायदि रुल बनायदो नाथाय बियो बेफोर जे इन्स्टाग्राम फेसबुकाव नुनायफोरा जास्ट बियो AI रिलेटेड भिडिअ जास्ट AI दो बानायनाय भिडिअ जास्ट माने बिथांमोननिया मोनसे पस्टसोल'मोन आरोना बेखौ माने गोबांथार माबाफोरा माने AI जों बानायनानै ससियेल मिडियायाव हेगारगासिनो 220 करोड़ ताका फैसा गारनानै सासे मानसिया सैमा जादों होननानै नाथाय बेयो नंखाय स' नोंथांमोना निसय मिथिखाबाय जानांगौ स' बिदिब्ला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एबा लाइक खालामना गालांबानो जाबाय जय बर'